गिबिसिनथारावनो जोंनि गोजौसिनथाराव थानाय आफा इसोरखौ हामबायहोदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव बे गस्पेल मेसेन्जारनि जानानै आंनि गोसोनिफ्राय सिबिनाय अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारिया मोनसे स्पेसियेल हाबाफारि लानानै फैदों। आरजनि खावलायनाय, जों सानै सुबुंनि आरजनि खावलायनाय आं बेवहाय दिनै लानानै फैदों। गिबियावनो जाहैबाय मिथिंगा नार्जारी चिरांनिफ्राय फंबाया आंखौहाय मेसेज खालामनानै गावनि थाखाय आरज खालामनो खावलायहरदों। बिथाङा गोदानै इसोरखौ नाजावनाय ख्रिस्टियान, आरज खालामनो रोंथ'वाखैनो। बिथांखौ आं जेब्ला सोंहरदों, फंबाय नों इसोरखौ माबोरै नोंनि जिउनि बासायगिरि होननानै नोङो नाजावनानै लानो हाखो होनना सोंहरदोंमोन आं। माबोरै नोङो मोनखै दिनैहाय फोरबोखौ नोंनि जिबनाव होनना सोंहरदोंमोन। अब्ला आंनो फंबाया खोन्थाहरदोंमोन, आंनि मोजां मोननायनि गेजेरजोंहाय आं दिनैहाय फोरबोखौ मोननो हाबाय। माने गावनि मोजां मोननाय अनजालिनि गेजेरजों बियो दिनै फोरबोखौ गावनि जिउनि बासायगिरि हिसाबै मोननो हाबाय होनना बुंदों। जियानो जाफंबाय, नोंथांखौ बे समावहाय इसोरनि रायजोआव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथाङा इसोरनि गेदेरथार आशीर्बादखौ नोंथांनि जिबनाव मोनगोन। लोगोसे नों जि आरज खालामनो रोङा नों बिनि थाखाय आं आरज खालामो। लोगोसे नोंबो ट्राइ खालामबाय था, इसोरनो नों गथायबाय था गावनि गोसोनिफ्राय। अब्ला नों गावनो गाव इसोरा नोंनो माबायदि बिनांगौ नोंनो फोरोंगोन। आरो लोगोसे नैथियाव दं जाहैबाय तेजपुरनिफ्राय सासे आब' आंखौ कल खालामदोंमोन, नयामि रामसियारि। बिथांनि बिसाय चन्द्रन रामसियारि। बिथांमोना गोजोनथाव मोनसे रादाबा नैबे, बिथांमोना गोदानै जुलि जानाय, बोसोरसेबो जायाखै होनना आंनो फनाव खोन्थाहरदों। नाथाय बिथांनि बिसाय जि चन्द्रन रामसियारि, बिथाङा दासिमबो इसोरखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै नाजावनानै लानो हाथ'वाखै। अब्लाबो बिथांनि थाखाय दिनै आब'आ आरज खालामबाय थायो होननानै आंनो फोरमायदों। लोगोसे जोंबो दा जोबनायनि सिरियाव जों बयबो लोगोसे आरज खालामगोन बिथांनि थाखाय, जेन बिथांनि सिरिमिनि गोसोखौ इसोरा गावनि आखाइजों बेनि दरखौ जेन सोबो, बिथांनि गोसोनि दरखौ जेन बेयो खेवनानै होनो हायो। इसोरनि बुंनायखौ जेन बेयो खोनासङो, बेनि थाखाय जों आरज खालामगोन। लोगोसे बेखौनो आरज खालामनो खावलायदों आब'आ, जे बिथांनि जि बिसाया जि मध्य प्रदेशआव बियो फर्सनि गारि सालायो होनना बुंदों। नाथाय दा बे समावहाय कर'ना भाइरासनि गोबां साग्लोबनायाव बे मध्य प्रदेशआवबो बेबायदिनो कर'ना भाइरासनि बिजानुफोर गोनां बा बेरामिफोरखौ बे दिनैहाय गारिजों रोगानांगौ जानानै फैदों होनना बुंदों। बिनि थाखायनो जेन बिनि देहायाव, बिनि सोलेराव इसोरा अननायजों बे बेरामफोरनिफ्राय जेन रैखा खालामो ना, बेनि थाखाय आरज खालामनो खावलायदों। बेनिखायनो जों जोबनायाव बयबो लोगोसे खालामगोन। नोंनि थाखाय आंनि थाखायबो जों आरज खालामगोन। बेनिखायनो बे समाव जोङो आरजसिम थांनायनि सिगां गुसुङै बाइबेल सिरि जों मोननै नायगोन। बे समाव गिबियावनो जों बाइबेल सिरि नायगोन फिलिपियारि 4:4-7 सिरिसिम जों नायगोन ना। नैबेयावहाय पौला फिलिपियारि मण्डलिफोरनो लिरहरनाय बे लाइजामखौ जों मोननो हादोंना। जेब्ला फिलिपियारि मण्डलिफोराव बिनि दैदेनगिरिफ्रा पौलनि जेंना गसंदोंमोन आरो बिसोरो मा नंखाय फोथायनायाव बिसोरो दैदेनजादोंमोन। बे समाव पौला जेब्ला जोबथेसालियाव दंमोन, बे जोबथेसालिनिफ्रायनो बे लाइजामखौ फिलिपियारि मण्डलियावहाय बियो लिरहरदोंमोन। बे लाइजाम लिरहरनायनि उद्देश्यआनो नैबेनोमोन ना, जों जेब्ला इसोरजों खौसेयाव थायो अब्ला नोंथांनि जिबनाव रंजानाय आरो सान्थिखौ होयो। बेनिखायनो जों इसोरजों नांथाबनांगौ होननानै बे फिलिपियारि मण्डलिफोरखौ बियो बेबायदि खावलायहरदोंमोन, बियो फोरमायहरदोंमोन। जोंनि जिबनाव जों जेब्ला इसोरजों नांथाबनानै थागोन, जोंनि जिउआव मा रंजानाय, फोथायनाय आरो खौसे, लोगोसे मा सैसोनो हानाय गोहोखौ जों इसोरनिफ्राय मोनगोन एबा मोनो। नैबे उद्देश्यजों पौला फिलिपियारि मण्डलिफोरनो बे जोबथेसालियाव थानाय समावहाय बेबायदि लाइजाम लिरहरदों। अब्ला जों बाइबेल सिरिजों नायलांदिनि ना। बेयो फिलिपि 4:4 बेबायदि बुंदों जाहैबाय मा, फोरबोजों खौसेयाव थानानै नोंसोर अरायबो रंजादो। आङो होनबावो रंजादो। जोङो जेब्ला फोरबोजों थागोन अब्लासो जों रंजानो हागोन। बेनिखायनो फिलिपियारि मण्डलिफोरखौ पौला गावनि लाइजामनि गेजेरजों खावलायदों, फोरबोजों खौसेयाव थानानै नोंसोरो रंजादो, नोंसोरो रंजादो होननानै बुंदों। बेनिफ्राय मा होनदों, नोंसोर बयनिबो सिगाङाव गुरै आखल दिन्थिदो, फोरबोआ गोख्रैनो फैसिगोन। नोंसोरो बयनिबो सिगाङाव गुरै आखल, जों खाब्रां गोसोब्ला जोंनि जिबनाव जुदि जोङो मा गाज्रि साननायफोरजों, गाज्रि मावनायफोरजों, जोंनि दुबगां गोसोफोरजों जोङो बुंफबनायब्ला बेखौ गारनानै मा जोङो मा गुरै आखल दिन्थिदो, फोरबोआ गोख्रैनो फैसिगौ। बेनि ओंथिया मा, गोख्रैनो फैसिगौ, नोंसोर थाम थिम जादो, दानिफ्राय नों मोजाङै आखल आखु दादो, बेखौ फोरोंदों ना। बेनिफ्राय मा होनबावदों, दबालाबा
मुङा मुंसेनिबो थाखाय दाजिंगासि नाथाय जेब्लायबो आरज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो आरज खालामनायाव बाख्नायनायजों जेब्लायबो नोंनि नांगौफोरखौ इसोरनो मिथिहोदो होनना बुङो जों आरज खालामो जों बाख्नायनो रोंगौ नामा इसोरखौ जों बाख्नायग्रोनांगोन अब्लासो जोंनि बिनायफोरखौ इसोरा खोनासंगोन जों डाइरेक्टयै जों नांगौखौल' मिथिहोबा जानाय नङाना जोंनि गोसोखौ जों गाबनो रोंनांगोन जोंनि इसोरखौ बाख्नायग्रोनो रोंनांगोन जोंनि पापफोरखौ जों खेमा लाग्रोनो रोंनांगोन अब्लासो नोंनि बिनाया इसोरनियाव गनायजाथाव जागोन खोनासंजागोन बेनिफ्राय स्नि सिरियाव बेबायदि बुंदों जाहैबाय साननानै मोनहासै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन होनना बुंदों एसेबां गिदिर इसोरनि अननाय जों बेयाव मोननो हादों मा होनो साननानै मोनहासै इसोरनि गोजोननाय साननानै मोनहासै इसोरनि गोजोननाया जेब्लायबो जोंजों लोगोसे थागोन जों जेब्ला इसोरजों खौसेयाव थायोब्लाना आरो मा होनना बुंदों जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन जों जेब्ला इसोरजों खौसेयाव थागोन अब्ला जोङो जोंनि जिबनाव गिनाङा जासे ख्रिस्ट'जों लोगोसे थाबाय थानो मोनगोन अनलायग्राफोर दिनै संसाराव नोंनि जिबनाव जों गोबां गिदों नङा होमबा जोंनि जानायनि थाखायबो जों सिन्था खालामो दिनै बेराम आजार फैदों बेनि थाखायबो जों सिन्था खालामो संसाराव थांनानै थानांगौनि थाखायनो जों सिन्था खालामनांगौ जायो नाथाय इसोरा जोंखौ बेबायदिखौ दिनैहाय खावलायदों बुंदों जों जेब्ला इसोरजों खौसेयाव थागोन जेब्ला नांथाबनानै थागोन अब्ला जों जेब्ला इसोरनाव गाबज्रिगोन नोंनि बिनायखौ खोनासंगोन होनना बुङो नों मिथिहोदो होनना बुंदों बाइबेल सिरियाव जों मोनबायना जोंनि नांगौफोरखौ बेनो मिथिहोदो जों इसोरखौ बाख्नायनायजों आरज खालामदो जोंनि जिबनाव माब्लादि बिपदा फैगोन जोङो रावबो मोनदांस'नो हाया जोंनि जिबनाव माब्लादि खैफोदा फैगोन जों रावबो बुंस'नो हाया बेनिखायनो जों जेब्लायबो इसोरजों नांथाबनानै थानो हानांगोन अब्लासो नोंनि जिउआव जेब्लायबो गोजोननाय रंजानाय आरो सान्थिखौ मोनगोन बे समाव जों आरोबाव बाइबेल सिरि नायबावनि ना 2 थिसालनिका 3:2 आरो 3 जों नायबावनि ना बे समावहायबो जों बेयाव जेब्ला नायबा नुयोना पौलानो थिसालनिकाफोरनो नैथि लाइजाम बेयाव लिरहरदोंमोन पौला जेब्ला जिसुआ फैसिगौ होननानै बेवहाय रादाब फोसावदोंमोन बे समावहाय बे थिसालनिकानि मानसिफ्रा इसोरनि फोथायारिफ्रा फोथायनायाव मा जादोंमोन ना गुलाय गुजाय जादोंमोन फैनाय नङा ना फोथायनो हायाखैमोन नंगौना नङा बेबायदि गुलाय गुजाय मन्दलियाव जादोंमोन जोंनि जिबनावबो दिनै बेबायदि फोथायनो गोब्राब मोनो इसोरनि बाइबेलनि रावफोरखौ जों मानिजोबनो हाया जोंनि जिउआव जों थांनानै थानो थाखाय जोंनि जिबनाव जे सिचुएसन फैब्लाबो जों बेखौ देरहानो हानांगोन जों देरहानो नांगोन इसोरनियाव थानानै नांथाबनायनि गेजेरजों जों देरहानो नांगोन बेनिखायनो बेवहाय पौल आरो बिनि लोगोफोरा थांनानैहाय बे थिसालनिका मण्डलिफोरखौ बेबायदि मण्डलियारि मानसिफोरखौ बेबायदि बुजायहैदों जाहैबाय मा जोङो थांनानै थानो थाखाय जोङो खामानि मावनो नांगोन आरो बे खामानि मावनायाव जों गोबां सैनांगोन नाथाय बे सैनांनायावबो एबा दुखुआवबो नों फोथायनायाव गोग्गोम जानानै जों मावलाङोब्लासो जोंनि जिबनाव जोङो रंजानाय आरो गोजोननायखौ जोंनि जिबनाव जों देरहानायखौ जों बारग'नायखौ मोननो हागोन होननानै बेवहाय बाइबेल सिरियाव जोंखौ फोरोंदों बेनिखायनो जों नायनो दिनैहाय 2 थिसालनिका 3:2 आरो 3 जों नायनि बेवहाय 2 सिरियाव बेबायदि लिरदों गाज्रि आरो इनाय मावग्राफोरनिफ्राय इसोरा जोंखौ बासायथों बेनि थाखाय आरज खालाम नोंनि थाखाय आंनि थाखाय गाज्रि आरो इनाय मावग्राफोरनि थाखाय इसोरा जेन जोंखौ बासायो बेनि थाखाय जों इसोरनो आरज खालामनांगौ आरज खालाम बेवहाय मा होनदों मानोना साफ्रोमबो गाहाम रादाबखौ फोथायो बे नङा नाथाय फोरबोआ थालायै फोथायजाग्रा बियो नोंसोरनि गोसोफोराव बोलो होगोन आरो सैताननि आखाइनिफ्राय नोंसोरखौ हमथागोन एसेबां मोजां फोरबोआ गावनि रावनि गेजेरजों गांखंजों जोंखौ बोजबनानै लादों गांखंजों बोजबनानै लादों जोंनि दुखुआवबो जोंनि सुखुआवबो दिनै फोरबोआ जोंखौ बोजबनानै लादों मा होनना बुंदों बियो नोंसोरनि गोसोफ्राव बोलो होगोन जोंनि जिबनाव जों बोलो मोनगोन आरो मा होनो सैताननि आखाइनिफ्राय नोंसोरखौ हमथागोन सैताननि आखाइनिफ्राय हमथानो हाग्रा बासायनो हाग्रा सोर दङ नोंथाङा हागोन जानो हानाय नङा मानोना जों सैताननि बायदिसो जों सोलियो जोंनि आखुफ्रा दिनै संसाराव जेसेबां सुबुं दं दिनै सैतानजों जों थगायजायो जों सैताननि उन थाबायनो मोजां मोनो नाथाय जों जेब्ला फोरबोजों थागोन फोरबो जोंखौ बेबायदि सैताननिफ्राय जोंखौ बासायगोन जोंखौ बासायगोन
बेनिखायनो स्पेसियली आं दिनैहाय बे समावहाय नयामि आब'खौ आं खावलायदों नोंथांनि न'खराव दिनैहाय जि अबस्था दं इसोरा नोंखौ मिथिगौ इसोरा बेनि गोसोनि दरखौ दिनैहाय खेवनानै होगोन नाथाय इसोरा गावनि फसंखानाय सम बायदि बिनि गोसोनिखौ लिंगोन बेनिखायनो जों जेब्लायबो गोसो बायनो नाङा आर'जाव नांथाबनानै थाबाय था आंबो आर'ज खालामगोन लोगोसे आं फंबायखौबो खावलायदों जि मिथिंगा नार्जारी नोंथाङा बिसोरखौ जिहेतु गोदानै नाजावनायखाय सम लागोन नाथाय इसोरा नोंखौ फोरोंगोन इसोरनाव नों जेब्लायबो गावखौल' गथायबाय था गोसोजों नों जि रोंगौ बेजोंनो नों इसोरखौ बाख्नाय आरो इसोरनो गथाय इसोरा थारैनो नोंथांनि जिबनाव बोर होगोन बे समाव जों आब'नि न'खरनि थाखाय जों आर'ज खालामगोन लोगोसे मिथिंगा फंबायनि थाखाय आर'ज खालामो लोगोसे नोंथांमोन जायफोरा बिथांमोना नायदों बिनि थाखाय आं आर'ज खालामो नोंथांमोनाबो गोसोजों गोसो आंनि थाखाय आर'ज खालामदों आं बेखौ मिजिंथिबाय जों गोसोआव गुसुङै आर'ज खालामो जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरगिदिं गोथां आरो गोथार अंखथार आफा इसोर नों आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों नोंनि गिदिरथार अननायखौ मोननायखाय दिनै बे जि हाबाफारि लादोंमोन बे हाबाफारियावनिफ्राय जों जागायनायनिफ्राय जोबजासे थाबाय दान बे समाव गथायदों प्रभु आफा जि नयामि रामसारी बिथांनि जि बिसाय प्रभु आफा जि चन्द्रन रामसारी बिथाङा दिनै नोंखौ नाजावनो हायाखैब्लाबो बिनि गोसोनि दरखौ नों बेखेवनानै होदो प्रभु आफा नोंनि अननायखौ बेबो थाबैनो जों मोनदांनो हायो बुजिनो हायो नोंनि अननायनि बेन्दोङाव बेबो थानो हायो बेबायदि गथायदों प्रभु आफा जि आब'नि न'खरखौनो गथायदों जिखिनि खामानिफोर मावदों बे गासै खामानियाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ दोनदो प्रभु आफा आरो जि चन्द्रन रामसारी बिथाङा दिनैहाय मध्य प्रदेशआव प्रभु आफा फर्सफोरनि जि गारि सालायो प्रभु बेयाव दिनैहाय गोबां बेरामिफोरखौ बियो रोगानांदों बेनिखायनो बिथांनि जिबनाव जेन बे बिजानुफ्रा बारदेरदों प्रभु आफा बेनि थाखाय बेनो जि थानायनि बेनि थाखाय जि प्रभु आफा प्रिभेन्टिं मेथड्सफोर बेखौ जेन मोजाङै बाहायलांनो हायो बिनि जिबनाव थानाय हेफाजाब आरो बे समाव मिथिंगा नार्जारी फंबायखौनो गथायदों ओमफ्राय बेखौ दिनैहाय बिनि गोसोनि दरखौ खेवनानै होबाय नों बेखौ लिंबाय नोंनि जिउनि गोजोननाय आरो सान्थिखौ बेनो होबाय बिनि थाखाय हामबाय नो प्रभुपा दान बे समाव फंबाया नोंखौ गथायदों ओमफ्राय बेखौ आर'ज खालामनो फोरोंदों बिनि गोथार जिउजों बिखौ सुफुंदों बिथांनि जिबनाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ दोनदों प्रभुपा दान बे समाव गथायदों जायफोर बिथांमोना दानो बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ दोनफ्लायदो बिथांमोननि जि खामानिफोर मावनाय गासैयावबो नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ दोनदो लोगोसे फोरबो आंजों लोगोसे थादों नोंनि गोथार जिउजों जेब्लायबो आंखौ दैदेनदो नोंनि गोथार बायख'फोरखौ बुंनायफोराव गासैयावबो नोंनि जोबनो गैयै गोथार जिउखौ दोनफ्लायगोन बुंगोन आरो खोनासंग्रा साफ्रोमनि गोसो मोदोम जिउ आरो गुसुं आर'ज सासे बासेरा खृष्टखौ जिसुनिफ्राय आमेन गोजोनथोंसै बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायदों बे थारैनो आंनि बे हाबाफारिखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला आंनो बे लाइक होदो लोगोसे कमेन्ट खालामदो लोगोसे नोंथांमोननि न'खरनि नोंथांमोननि आंगोफोरनो बे आंनि भिडिअखौ शेयार खालामदो जाहाथे नोंल' आंल' नङा इसोरनि अननायखौ जों बयबो मोननो हायो बेखौनो आं मिजिंथियो आरो बेबायदिनो मोजां देहा मोजां गोसो आरो मोजां सोलेरजों जों लोगो मोनबावगोननि मिजिंजों दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै